दिनैहाय बोथोरा जोबोर गुसु खुवाखै नाथाय बे जेखौ डिउ ड्रप्स होनो बेयो अखा बायदि गोग्लैदों। दिनै आङो गोसोखांदोंना दाखालि आं गुवाहाटियाव थाङोब्ला जोबोद खुवामोन। आङो फार्स्टआवनो सिखारदों ओमफ्राय साराय फासथायाव ओंखारलांदों। जोबोद खुवामोन ओमफ्राय लामायाव गारियानो गंसेबो गैयामोन। स' बेफोरखौ नुनानै आंनि गोसोआव मा साननाय फैखो, लामाखौ सरखार आंनि थाखायसो बानायदों नामाब्रा बिदि साननाय आंनाव फैबाय। मा होनो ना मानसिनि साननायखौ। दा बे समावनो आरोबाव आंनि गोसोआवहाय मोनसे साननाय फैबावो आरोना, मानसिनि गोसोआव साननायफोरा मा फैयो मा फैयाना, थारमाने स्प्लिट सेकेन्ड जेखौ इंलिसनि बुङो, बेयावनो साननायफोरा सोलायबाय थायो, गोदान गोदान फैयो। ओमफ्राय बांसिन साननायखौनो जोङो बावलाङो। एखमब्ला मोजां साननायाबो मोजां साननो जोङो, ओमफ्राय बेफोरावहाय जों खामानि मावनोसोलाय बे साननायनि सायावहाय सानो आरोना, ओमफ्राय जोङो बावलाङोसो मा सानदोंमोन ब्रा बिदि सानो। दा लोगोफोर, साननायनि बेलायाव आं माखासे खोथा बुंनोसै। मानसिनि गोसोआ साननायनि थाखाय, आइडियास जेनेरेट खालामनायनि थाखाय सोरजि जाखानाय बिफा इसोरजों, जोंनि सोरजिगिरिजों। दा जोङो बे साननायफोरनि गेजेराव बबेया फिथाइ थायगोन बेखौ जोङो सायख'नानै लानो रोंनांगौ। ओमफ्राय बबेया ओरैनो फैलाबायनाय साननाय ना आइडियासफोर, बेफोरखौ जोङो नेवसिगारनो हानांगौ। है बे मोजां जानाय नङा बेफोरबायदि साननानै। जुदि जोङो बे जोंनि साननायफोरखौ सायख'नानै लानो रोङा ना, जोङो सानलांबायल' थागोन, गुबुन गुबुन आइडियास जोंनाव फैबाय थागोन। ओमफ्राय मोनसेबो जोङो पिकआप खालामनो रोंनाय नङा, ओमफ्राय मोनसेनि सायावबो जोङो खामानि मावनो रोंनाय नङा। बेनिखायनो जाय सान्थौआ फ्रुटफुल जागोन, फिथाइ थायगोन, बेखौ जोङो सायख'नानै लानो रोंनांगौ। दिनै आंना ट्रेनिं दङ, आं ट्रेनिङाव थांगासिनो दङ। दा बे ट्रेनिङावबो जोंखौ गोबां फोरोंगोन ना, ओमफ्राय गासैखौबो लाजोबनो हाखाया, मानसिया गासैखौबो लाजोबनो हाया। दा मोनसे मोननै बुस्थुखौ आङो लानानै बेयावहाय मास्टार जानो सोलोंनांगौ, एक्सपार्ट, अब्लासो खामानि होगोन। दा गासैखौबो आङो गोसोआव लाजोबनो बोलो होब्लाबो बियो जानाय नङा। मानो होनब्ला अबेबा बुस्थुफोरा आंनि गोसोखौबो बोनो हानाय नङा, ओमफ्राय बेफोरावहाय आङो बांद्राय गोसोबो होनाय नङा स्टाडि खालामनो बेफोर फोरोंनायनि सायाव। थिग बिदिनो जोंनि गोसो साननायनि, जोंनि आइडियासनि सायावबो जोङो बबेया जोंनि थाखाय खामानि होथाव, बबेया मानसिफोरनि थाखायबो मोजां जागोन, बेफोरखौ सायख'नानै लानानै बिनि सायाव खामानि मावनो रोंनांगौ। अब्ला मा जागोन, जोङो साक्सेसफुल जागोन। मानसिया जेब्लायबो साननांगौ, सानाला जाया, सिरियास जानांगौ मोनसे खामानिनि थाखाय ना। जोंना मा खामानिया जाब्लानो जायो आरोना, जाब्लानो साक्सेस जाबाय बिदि सानो जोङो। नाथाय जाब्लानो दे बारग'नाय, थारमाने माबा मोनसे फांसन खुंनांगौ जोङो, बेखौ जोङो बोरैबि बारग' होबाय, बेखौ साक्सेसफुल बुङाथ'। मोजां खुंनानै बारहोनो हानांगौ। जे मानसिफोरा फैदोंना बेयावहाय, बिसोरो गोसोआव गोजोननाय मोनलांनांगौ, मोजां खुंदों, बेफोरबादि, बेसो साक्सेस। नङाबालाय ओरैनो खुंनानै बारहोनोबो हायो। स' बेफोरो मोजां साननायनि गेजेरजोंसो जायो, मोजां साननायनि गेजेरजों ना। बारग'होनो हाब्लानो जाबाय सानब्ला बेयो मोजां जानाय नङा। बारग'होनो हागोन, खिन्थु मोजां जानायमोन। मोजां जानो गोसोब्ला नोङो मोजाङै साननांगोन। ओमफ्राय अबेबा बुस्थुखौ नोङो गोबाव सम जोरजानो लुबैदोंब्ला बेबायदिनो खामानि मावलांनांगोन। गिबियाव जाया मोननो हागौ, मोजां खामानिया बिदिनो जायो, गिबियाव जाया मोनगोन नोङो, रावबो फैया, रावबो हेफाजाब होआ मोनगोन। नाथाय लामाया बेनो, मानो होनोब्ला बांसिन मानसिनोनो सर्टकाट नांगौ, दिनैनो आंनो रिजाल्ट नांगौ, मोजां नांगौ, बेफोरबायदि। नाथाय बियो गोबाव समनि थाखाय जोरनायनि थाखाय नङा, बेफोरबायदि रिजाल्टआ।
ना नों हाखु दाखु होनगोन सोरखौबा लिंहरब्रबगोन ना बिदि बिदि ओमफ्राय बे बारग'गोन नाथाय बियो गोबाव सम जोरनायनि थाखाय बे राहा नङा गोबाव सम जोरनो थाखाय जोङो जिरायनांगोन मानसिफोरनि बिसासखौ जोङो लानो हानांगोन अब्लासो बियो जोरगोन स' दिनैनि बे सुंद' भिडिअनिफ्राय आङो बेखौनो बुंनो सानदों जे जोङो जोंनि साननायफोरनि गेजेराव जोंनि थाखाय बबेया मोजां बेखौ लानानै बिनि सायाव आरोबाव साननो ना आरोबाव गोथौसिन थांनो बे आइडियानि सायावहाय बेखौ जोङो बोलो होनांगौ ओमफ्राय माब्रै जोङो रियालिटियाव बेफोरखौ मावफुंनो बिनि फारसे जोङो आगान होनांगौ